सोरबा सोरबा बेबायदिनो जोबोद दुखुबो मोनो मोदै हुगारदों। सफैबाय नै येस वेलकाम। फैगौ बिसायख'थिनि थाखाय बा गोदान राजनिति हान्जानि जोनोम बेजों माबा मोनसे लोब्बा बेनि सायाव माबायदि कदम बिबार दङ नामा? बिनि गोसोआवथ' गोजोननाय गैयाना सान्थि गैयाना खोमायसननो हाखाला गोसोआवसो दङ। दा हिर' मोदै फिल्माखौ ओरैबायदि मोजांसिन सुक्तिकारि बा सिगनेटारिया जोबथेसालियाव थानांनाय जारिमिनानो गैफेरा बुहुमाव। साफ्रोमबो गोरबोनिफ्राय मोनसे अननाय गथायनाय सारनोहाय खुलुमबाय लोगोफोर। अब्ला भिडिअखौ न'निफ्राय जागायबाय। दा भिडिअखौथ' मिथिखाबाय मानि बिसय दिनैनि भिडिअआ दा भेरि एक्साइटेड जानानै दं। जोंहा मानगोनां सार रन्जन दैमारि बिथांखौ लोगो हमनो जोङो ओंखारगासिनो दं। आं दा न'निफ्राय हारसिं, बेनिफ्राय लामानिफ्राय गामिनिफ्राय आं सानैसो लोगोफोरखौ लाफानानै थांगोन चिरां डिस्ट्रिक्टनि बालामगुरिनि मोनसे गोरोबथा फार्म होननाय कम्पाउन्डआव बिथांखौ लोगो हमनो जों थांगासिनो दं। आरो जानो हागौ गोबां रायजो राजाफ्राबो दिनैहाय बिथांखौ लोगो हमफैगोन। येस, ओंखारलांदिनि लोगोफोर। फुंनि सम एसे फुङावनो ओंखारबाय जों जाहाथे थाब सौहैनाय बायदि। येस, अब्ला जर्निखौ जागायनायसै लोगोफोर दिनैहाय आप टु बालामगुरि। आंनि मिथिनायाव बेनो फार्स्ट टाइम रन्जन दैमारि सारा चिरां डिस्ट्रिक्टआव आगान होनाय नैबे 20 दिननि सुटियाव। फुंनि समाव जोंनि गामिया बेबायदि नै। येस, अब्ला लोगोफोरखौ थिखांबाय आङो। फेम्फोना दं नै एक्टर दानि गोदान एलबामनि। नुवाखै नै बे नोंखौ सोर नायखो नै मानसिया नै बेलाय ओंखारफाबाय। फेम्फोना नाम मोजाङा प्रकाश बसुमतारी। बे फनावसो बेस्थ' नै गोदोहाय मोनथामफोरनि माबा मा होनो सनि टेप माबा टेप रोगाना होग्रामोन बेबो। मादै रमायनानि फिसाय बे आदै सुदेम। मादैया माने नैबे आदैनि हिन्जावा एक्स एनडिएफबि दे मादै रमायना। जों साथामजों ओंखारबाय। जों साथामबो बिराद गोसो गुदुं। बेनिखाय जों गामिनिफ्राय बिटिनिफ्राय जों साथामा ओंखारग्रोबाय। ओमफ्राय सोरबाफोर थांबावो ना थाङाखौ जों मिथिया। फैयै फैयै माख्रा ब्रिड्जखौ बारबोबाय लोगोफोर नै माख्रा ब्रिड्ज। नोंथांमोना नुबाय वेलकाम अनरेबल मिस्टार रन्जन दैमारि आलियास डियार नाब्ला बेनो गोरोबथा फार्म बालामगुरि। थारमाने लोगोफोर जों सफैबाय जायगायाव, खिन्थु सारा सफैथ'वाखै बिजनिसिम मोनफैबायनो। नैबे जाहैबाय गोरोबथा फार्म। थाम खालामनानै दोनबाय बिथांमोना पेन्डेल एसे लुनायनि गेजेरजोंहाय। बेलायनो साराथ' सफैथ'वाखै अब्लाबो रेडिसै आरो सफैहां जाबायनो। मानसिफोरबो दंफैजेनसैदां नै। ओमफ्राय ओरै थाबाय नै सिकिउरिटि। जोंबो नेगासिनो दं लांगोनायाव। ओमफ्राय सफैबायानो हनै। दा राइडार्सफोरबो दंबायदि उइथ रेसपेक्ट लानानै फैदों। बेवहाय जों माखासे बेवहाय नेबाय नै। नैबे आदाबो एखेबारे गोदोनि जाबजुबनाय सराइबिलनिफ्राय फैदों। बेनो जानसिननिफ्राय फैदोंदां ओरैबायदि। सफैबाय नै येस वेलकाम। होबाय गोबांनो गारिया बिराद गोबां। नै बेनो ना गारिया। बिसोरनिसो बुलेट प्रुफ दंलायो रा ने। एसे गिनाङा। मोजां आरे उनथाव बाथाव जाबाय माथो हाबा जानानै। अब्ला लोगोफोर आगान होबाय सारा गोरोबथा फार्मावहाय नै जिरायनो चेयार होबाय बहायनानै। बेनिफ्राय दा नोंथांमोना नायदो दसे माने गोबां मानसिफोर फैनानै सारखौ मान बावफैनाय, अननाय होफैनाय, आर'नाइ सोनाय, खुलुमनाय बावनाय नोंथांमोना नुसिगोन। गोबां गोजान गोजाननिबो फैदों बेवहाय। गवालपारा साइडनि, ओरै क'क्राझार साइडनि, ओरै कुसुगाव सराइबिल बायदि बायदि जायगानिफ्राय गोजान जायगानिफ्रायबो फैदों। दा सारखौहाय बेबायदिनो मान बावगासिनो दङ। बेबायदिनो आंबो सारखौहाय मान बावसिगोन गांसे आर'नाइजों।
राइडार्स अनारिं दा जोंनि एरियानिफ्राय माखासे राइडार्स क्लाबफोर लोगो लाफैदों मान बावफैदों माखासे बिदिनो ममेन्ट' गथायदों टि सार्ट गथायदों राइडार्स क्लाबफोर मोननै मोनथामसो क्लाबनि दंबायदि आं मोनदों दा नोंथांमोना नायनो हागोन नै दा बिथां राइडार्सफोराबो सारखौहाय लाबोनायावहाय अनार खालामबोदों माने राइड खालामनानै लिड खालामबोदों बेलाय सान अफ बड'लेण्ड गल्डेन लांगुर्स राइडार्स मटरसाइकेल क्लाब गोबां सुबुंफ्रा फैनानै लोगो हमखांबाय लोगो हमनायनि गेजेरजों गोजोननाय मोन्दों ओरै फारसे दुखुबो मोन्दों सारादि दाबो उदां जायाखै बेखौनो गोबां मानसिफ्रा फोरमायदों दा बेबायदिनो फैगासिनो दं दासिमबो जोङो निसिमानि दा गोबां मानसिफोर नैबे गोरबथाफामा एसे बुंनानै दंसै नै सारा साहा लोंनो थांबाय हरै ओरैहाय माखासे आइजोफोर दं बबेनिफ्राय फैदों बाजै जोङो बलांगुरि सारांगुरिनि ए खाथिनिखाने सारखौ लोगो हमनो फैदों औ लोगो हमलायदों एखे नामा एखेयानो मोजां मा खालायनो बेसोरा एकदम दुखुनि बाथ्रा गवाखैबो दा बिनि गोसोआवथ' गोजोननाय गैयाना सान्थि गैयाना नंगौ थेवबाबो दा गावनि लोगोफोरखौ नायस्रांनो थाखाय आलासि जानाय बायदिसो जाबाय नै सारा इसिबां दुखुनि बाथ्रा आंहा सान्थिफुरनिसोबाबो सान्थिफुर औ मेडाम माने महाय मोनलाय आंनि खैलामेला औ खैलामेलाथिंजों थाङा होननायखाय आं गोसोबोदों खानो होसोबोदों खैलामेलाजों थाङा होननायखाय नायथारनो होननानै ओमफ्राय लोगो मोननानै माबायदि मोनखो बिराद मोजां मोनबाय गोसोखौ गोदो दङ सिङाव होमबाबो बिराद बिनि थाखाय लोगो मोननायाव गासै दुखुफोरखौ माने फोरमायसननो हाखाला गोसोआवसो दङ दाबो सानसे सम इसोरा माबा मोनसे बेब'स्था खालामगोन बेखौ लामा नायनानै आसा खालामनानै दङ आं बोरै आर'नाइ गांसे हैनो हागोन जेलफ्रावबो जों नुहैयाखिसै नालाय ओंखायनो बेहायनो लोगो लानानै फैथारदों खबर लानानै गोजोननाय मोनबाय आरो ओरै दंबावनो सोरबा सिखारबाय साहा लोंनानै मानानै सिखारबाय ओरैहाय नोंसिनिया महाय मोनलाय बाजै महायनिफ्राय फैदों कारिगाव क'क्राझार डिस्ट्रिक्टनिबो दं नै बाजैमोनबो लोगो मोनबाय दा सारखौ माबायदि मोनखो लोगो मोननानै मोजां मोनबाय ना दे दा जासिगोन स्नेक्स आरो माबासो रानफैबावबाय नै स्नेक्स ओमफ्राय सारखौ लोगो मोननानै माबायदि मोनखोनो दिनै आंथ' सिगाङाव गावजों सारजोंनो गोबाव सम थानाय हिसाबै गोसोखौ जोबोद गोजोननाय मोनदों दिनै लोगो हमनो मोननानै बे आदाया आमथेखानि जोंनि गोबां दं बिदिनो जोङो आमथेखा एक्सिडेन्ट बे दावहारु आदामोना दे ओमफ्राय बेहायदि रानफैदों नै खाना दे नै बेफोर गासैबो जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय अननाय साफ्रोमबो गोरबोनिफ्राय मोनसे अननाय गथायनाय सारनोहाय दा बेखौ एरेन्ज खालामगासिनो दङ नै आर'नाइफोरखौ लोगो मोनखाबाय थाखाला ओंखायनो खननानै बे गासैबो खलबसे अननाय मेडाम मोननाय फ्रम उदालगुरि जाबगासिनो दं ना मेडाम हरबावबायसो गारियाव दोनहैजोब्बाय मेरला अननायनि नेरसोन अननायखौ जाबगासिनो रायजो राजानि अननाय बेलाय ओरैबो नै गासैबो उदालगुरि टिम ओरैबो सासे दङ जाबगासिनो उदालगुरि टिम बेलाय बास बिराद मोजां गोजान साइज
दाम गोसानि इदिया बास बास गोजोननाय मोन्दों चिरां डिस्ट्रिक्टआवबो बिदिनो गोबां लोब लोब मानसिफ्रा फैनानै जायफ्रा आसा खालामनानै दंबाय थायोमोन बेबायदिनो फैदों लोगो हमफैदों अननाय मान बावफैदों गासिबो मान बावनाय अननाय रेसपेक्ट आर'नाइखौ नों माने एफाराब गोसो होनानै नायगासिनो दं खना खनला नायनायनि ओंथियानो जाहैबाय पदम बिबार दङ नामा बेखौ नायदों आं गैया बेखौ चेक खालामदों नों फुरा चेक खालामदों ओमफ्राय बेखौ जुदि दङब्ला लगालग एक्सपेल थुस केन्सेल केन्सेल दा जोंसार एक्टरखौ लोगो मोन्दों नै दा हिर' मोदै फिल्माखौ ओरैबायदि मोजांसिन मोनखादोंमोन आं बिनिखौहाय सारखौ लोगो हमनो फैदों ओमफ्राय गसाइगावनिफ्राय ओमफ्य माबोरै औ बिथांखौ लोगो मोनैयाबो ओरैनो मबाइलाव नायबाय थानाय जायो ओरैनोथ' खबरफ्रा मोजां लोगो मोननानै आरोबाव मोजांसिन मोनबाय बे आरो सोरनि फेभरेट कमेन्ट खालाम ओरैबायदि फाग्ला बायदि एक्टिं बानायग्रासो गोजोननाय मोनबाय लोगो मोननानै अब्ला लोगोफोर सारखौथ' जोङो माने फर्मेलि रायलायहोनोबो हाया रायलायनोबो मोना फर्मेलि प्रग्रामबो फाथिनो मोना ओंखायनो बे क्लस थाफानाय जाय माने नांथाबबाय थानाय अफिसियेल खामानि फर्मेल इनफर्मेल गासैयावबो नांथाबनाय बि बानस' बिथांनिफ्राय जों एसे मिथिनानै लागोन जे सारा दा लिभआव दङ ओमफ्राय दिनै चिरां डिस्ट्रिक्टआव फार्स्ट टाइम आगान होदों दिनै फार्स्ट टाइम आगान होदों बिराद गोजोननाय मोन्दों दा सारा फोरमायदो एसे नैबे सारनि बिसय आरो नब्ला सारा कनभिक्ट जानानै बे 2019आवनो दङमोन लाइफ इमप्रिजनमेन्ट CBIनि फार्स्ट ट्रेक कर्टआ बिथांखौ जोबनानै दोनदोंमोन बै समनिफ्रायनो बिथाङा दङ गेजेराव आरो 2020नि 27 जानुवारियाव BTR कर्टनि खालामनो बिथांखौ दिल्लीयाव लानानै थांदों बेनिफ्राय साइन खालामखांनायनि उनाव बिथाङा साननैसो सम जोंजों लोगोसे थाफैबाय आरो लोगो लोगो बिथांनि बेलखौ एक्सटेनसन खालामासै आरो बिथाङा जेलाव हाबफाफिननो गोनां जाबाय मानोना बे सुक्ति खालामनो थांनाय समाव इन्टारिम बेल लानानै बिथाङा दिल्लीयाव थांदोंमोन दा बै समनिफ्रायनो बिथाङा जोबथेसालियाव दंबाय थायोमोन फार्स्ट टाइम लिभआव बिथाङा थांनाय बे बोसोरनि जुननि 9 तारिखआव बिथाङा फार्स्ट टाइम फैदों गावनि बिदा गावनि बिब' आरो गावनि परियालफोरखौ नायनो थाखाय बिथाङा लिभ लानानै फैदों आरो बिदियैनो जोङो बिथांखौ 20 डेजनि थाखाय जोंनि गेजेराव मोन्दों आरो बिथाङा फैनायाव जों थारैनो खुसि जादों जोंल' नङा जों नुबाय थादों बर' रायजो राजाफोरजों लोगोसे जोंनि हालामनि गोबां रायजो राजाफ्रा बिथांखौ अराय समनि थाखाय उदां अख्राङाव थानायखौ हास्थायो जेब्ला बिथांखौ लोगो हमफायदों गोबां रायजो राजाफ्रा गावनि खुगाजों बा जोंनोबो फोरमायना होलांनायखौ जोङो नुनो मोन्दों थारैनो बे 20 दिन थाफैनायाव जोंनि ओनसोलनि गोबां रायजो राजाफ्रा रंजानो हादों आरो दिनै फार्स्ट टाइम चिरां डिस्ट्रिक्टआव गोदो जेब्ला आफाद माने NDBआ दङमोन बा डिसबेन्ड जायाखैमोन बे समावनो जोङो मोनसे जोंनि मुंख्लं गोरोबथा सारनि मुङाव जों गोरोबथा फार्म जोङो दानानै लादोंमोन आरो बे गोरोबथा फार्मावनो गाव बानायनानै गालांनायखौ नायनो होननानै सारा दिनै चिराङाव फैनाय जादों बेनिफ्राय सारादि दा लिभआव दङ जानो हागौ सोरबा सानदों आरोना फैगौ बिसायख'थिनि थाखाय बा गोदान राजनिति हान्जानि जोनोम बेजों माबा मोनसे लोब्बा दं होननानै मानसिफ्रा सानदों जानो हागौ बेनि सायाव माबायदि ओरैनो आंनि मोन्दांथियाव आरो जों जेखौ मोन्थियो नियम बायदियै जाया कनभिक्ट जायो बा साजा होजायो बिथांमोना 3 इयार्सनि उनाव लिभआव फैनो मोनो सारा अलमस्ट 10 इयार्स रानिं जोबथेसालियाव बिथाङा थादों बिनि उनाव सारा फार्स्ट टाइम लिभआव फैदों बिदिहै नायोब्ला बे नर्मेल नैबे खिन्थु टाइमिंआ ग्रोब जाबाय जों जेब्ला 2 तारिख एप्रिलाव APBखौ जों जोनोम होबाय दा बिनि उनावनो नै जुननि 9 तारिखआव बिथाङा लिभआव फैनो मोन्दों टाइमिंआ एखे खिन्थु बारग' NDBनि बिथायाव जोनोम मोननाय NDBनि जारिमिनाव जोनोम मोननाय APBआ बिथाङा जोंनो फोरमायदों आंनि गोसो मोदोम जिउ सानखांथि आरो सानस्रिया जेब्लाबो एक्स NDBआ जि गोदान मोनसे पलिटिकेल पार्टि जोनोम होदों बेयाव जेब्लाबो थागोन मानोना आंबो सासे बारग' NDB बे बाथ्राखौ बिथाङा जोंनि गेजेराव बा रोखायै फोरमायगासिनो दङ दा साराथ' ओरैनोब्लाबो माने फर्मेलि खुनु प्रग्रामखौ फाथिनो हाखाया खुनु केम्पेइननि खोथाखौथ' साननोनो हाखाया बे हिसाबैहाय जास्ट माने गावनि आंगो मानसिफोर आंगो जायगाफोराव गिदिंदों नायगिदिंदों लोगो हमदों बिदिल' हाबाफारि जागासिनो ओमफ्राय बे सिदायैनो मोनसे बाथ्रा बुंदों आंथ' जोबथेसालियावसो दङ आंथ' जेबो खालामनो हाया नैबे 20 दिननि थाखाय आं लिभआव फैदों आरो आं थांबा फिननो गोनां जागोन बिदि बुंदों खिन्थु रायजो राजाफ्रा बुजि मोन्दों दिनै रन्जन दैमारि सारा
मानो दिनै जोबथेसालियाव थाबाय थानो गोनां जादों प्रिथिबियाव खुनु जाफेरि मोनसे जाथाय बर' हारिनि गेजेराव जादों सुक्तिकारि बा सिगनेटरिया जोबथेसालियाव थानांनाय जारिमिनानो गैफेरा बुहुमाव बेबायदि जारिमिनाबो जों बर' हारिनि गेजेराव जादों बा एनडिबिनि गेजेराव जादों रन्जन दैमारि सारनि गेजेराव जादों थ' बेखौ नुनानै गोबां रायजो राजाफ्रा बुजि मोनदों मानि थाखाय बेबायदि जाखो जाफेरि जाथाया जोंनि गेजेराव आरो बिनिफ्राय बेबायदि जेंनानिफ्राय बारग'नो थाखाय बा समाधान नागिरनो बा रन्जन दैमारिखौ उदां अख्राङाव लाबोनो गोबां रायजो राजाफ्रा माने बुजिनानै दंखायो मानि थाखाय बिथाङा दिनैसिम जोबथेसालियाव थानांदों जाफेरि मोनसे जाथाया जोंनि गेजेराव मारै जानो मोनखो बेखौ रायजो राजाफ्रा बुजिनानै दंखायो अब्ला लोगोफोर ओंखारफिनबाय जोङो नैबे गोरोबथा फार्मनिफ्राय दा थांफिनसिगोन ओमफ्राय भिडिअखौ माबायदि मोनदों नोंथांमोना कमेन्ट खालामनो हागोन शेयार खालामनो हागोन